हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय लोगोफोर। दायो लोगोफोर आं नेक्स्ट आपडेट दहाय बेलासि समावहाय इभिनिं टाइमाव आं लानानै फैफिनगोन होननानै बुंदोंमोन। दा फाइनाल रिजाल्ट लोगोफोर आसाम एसेम्बलि MLA इलेक्सन रिजाल्टनि फाइनाल रिजाल्ट नोंथांमोना दा मोनबाय जानांगौ लोगोफोर। दा आङो बेखौनो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों लाइभ प्रुफ नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों। दा बेवहाय लोगोफोर BJPआहाय बेवहाय 66 जन देरहाबाय दै लोगोफोर, ओमफ्राय 16 जनाहाय लिड लानानै दंबावो। बेनिफ्राय जोंहा इण्डियान नेशनेल कंग्रेसआहाय 7 जन देरहाबाय, बेनिफ्राय 12 जना लिड लानानै दंबावो। BPF पार्टिनिफ्राय जोंहा 7 जन देरहानानै दं, बेनिफ्राय 3आहाय लिड लानानै दं। थारमाने जोंहा 11 जनाहाय देरहानानै दं होननानै जोङो बुंनो हाबाय लोगोफोर। BPF दलनिफ्राय राजखान्थि हान्जानिफ्राय AGPनिफ्राय 10 जन, बेनिफ्राय UIDFनिफ्राय 1। दा नोंथांमोना माखासे डिटेल्सखौहाय नायनो हाबावगोन लोगोफोर। बेवहाय जों रोखायैहाय नायगोन। टटेल बेवहाय 126टा बेवहाय कनस्टिटिउन्सि दंमोन नालाय लोगोफोर। दा जोङो बेखौ कनस्टिटिउन्सि वाइस नायोब्ला लोगोफोर नोंथांमोना नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनिखौ नायग्रोदो नोंथांमोनाहाय। दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव नै लोगोफोर बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF पार्टिनि BPF राजखान्थि दोलोनि मनेस्वर ब्रह्म बिथाङाहाय 88,820 भटार्सफोर लानानै बिथाङाहाय देरहानानै थांबाय दे लोगोफोर बाक्सा समस्तियावहाय। बेनिफ्राय जोंहा दंबावो लोगोफोर गोबां समस्ति दं जोंहा बेवहाय। नोंथांमोना बावखुंग्रि समस्तिनिखौ नायदो। बावखुंग्रि समस्तियावहाय जोंहा बेवहाय लोगोफोर बावखुंग्रि समस्तियाव BPF राजखान्थि दोलोनिनो रुपम चन्द्र रय बिथाङाहाय 60,569 बेवहाय लिडिं लागासिनो दङ। दा बिनि काउन्टिं साननायाहाय 21सिम जानांगौमोन। दा बेवहाय 16था काउन्टिं खालामखांबाय। दा माखासे दंबावो। दा बेखौहाय दा एसे उनाव नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हासिगौ। दा फाइनाल जों बेखौहाय BPF पार्टिनि राजखान्थि दलखौनो रुपम चन्द्र रयखौनो देरहाबाय होननानै जोङो फाइनाल रिजाल्टखौ होनो हाबाय लोगोफोर। दा माखासेखौ नोंथांमोना नायोब्ला गोबां बुरजा बेवहाय माइनास जानानै दंखायो। मानो होनब्ला बिथांमोनाहाय लिडखौनो खालामनो हाखायासै। अब्ला जोङो बेवहाय फाइनालि रुपम चन्द्र रय BPF राजखान्थि दोलोनिखौनो देरहागोनखौ जोङो रोखा फाइनाल जोङो हमनो हायो लोगोफोर। दानिफ्राय लोगोफोर बेरगाव समस्तियावहाय दा नोंथांमोना नायदो नै BPF राजखान्थि दोलोनिनो मनेस्वर बर' बिथाङाहाय बेरगाव समस्तियाव देरहानानै थांबाय। दा बेसेबां भटार्सफोर बिथाङा मोननो हालांखो 67,105 बिथाङाहाय भटार्सफोर मोननानै बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF राजखान्थि दोलोनिफ्राय मनेस्वर बर' बिथाङाहाय बेरगाव समस्तिनिफ्राय देरहाबाय। दानिया नोंथांमोना नैबे बिजनि समस्तिनिखौ नायदो। दा बेयावबो जोंहा BJP राजखान्थि हान्जानि दोलोनि उरु कुमार दे होननाय बिथाङाहाय देरहालांबाय। 71,708 जन भटार्सफोर लानानै बिथाङा देरहानानै थांबाय बिजनि समस्तिनिफ्राय उरुप कुमार दे बिथाङा BJP राजखान्थि दलनिफ्राय। बिश्वनाथ समस्तियावबो BJP राजखान्थि दोलोनिफ्राय देरहानानै थांबाय लोगोफोर। बेवहाय 84,862 भटार्स लानानै BJP दोलोनिफ्राय फलाब लसेन दास होननाय बिथाङाहाय बिश्वनाथ समस्तिनिफ्राय देरहालांबाय। बिनिफ्राय जोंहा ओरै फैनानै दतमा समस्तिनिफ्राय BPF राजखान्थि दोलोनि रबिराम नार्जारि बिथाङाहाय 48,775 भटार्स लानानै बिथाङा देरहानानै थांबाय लोगोफोर। बिनिफ्राय नायदो नोंथांमोना गसाइगाव समस्तिनिफ्राय BPF राजखान्थि दलनिनो सभाराम बसुमतारी बिथाङाहाय 44,394 भटार्सफोर लानानै देरहालांबाय। ओमफ्राय दंबावो लोगोफोर गोबां समस्ति। बिदिनो जोंहा क'क्राझार समस्तिनिफ्राय जोंहा नै बेवहाय लिडिं जागासिनो दङ। माने जोङो बेखौहाय देरहागोनखौनो रोखायै बुंनो हाबाय लोगोफोर। दा बेवहाय BPF राजखान्थि हान्जानि सेवलि महिलारि बिथां जाय BTSनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बिथांजो सेवलि महिलारि बिथाङा 73,993 लिड लानानै दंगासिनो दङ दासिमाव। दा बेवहाय 16था राउन्डआहाय पास जाबाय। ओमफ्राय 18था राउन्ड जायोमोन नालाय
बे क'क्राझार समस्तियाव भटार काउन्टिं साननायाहाय दा 18था काउन्टिं साननायाव दा मोननै जोंहा काउन्टिं थाबावो आद्राखिनि दा बे मोननैयाव जोङो बेवहाय दा फाइनालि बुंनो हायो लोगोफोर बेखौ नायनानै दा बेवहाय नै इउपिपिएल राजखान्थि दोलोनियाबो लरेन्स इस्लारि बिथाङाबो 34,619 बेवहाय लिडिं लानानै दङ। दा बेवहाय खावसेनो बेहा एसे माइनास जानानै दंखायो अब्ला बियो बिथांजो बिपिएफ राजखान्थि दलनि सेवलि महिलारि बिथांजोजों बियो लिड खालामनो हानाय नंला बायदि जोङो बेवहाय नायनानै नुहुरखायो लोगोफोर। दा बेनिखायनो जों बेखौ फाइनालि बुंनो हायो। दा बे जोंहा क'क्राझार समस्तियावबो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि सेवलि महिलारि बिथाङानो देरहागोनखौ जोङो रोखा बेवहाय बुंनानै लानो हायो लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा ओरै फैनानै मानासावहाय जोंहा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनिनो बिपिएफ राजखान्थि हानजानि थानेस्वर बसुमतारी बिथाङा देरहानानै थांबाय। बेसेबां भट मोननानै देरहालांखो बिथाङा 90,060 भट मोननानै बिथाङा देरहालांबाय आरोखि। बेनिफ्राय जोंहा दंबावो नै माजबाद समस्तिनियाहाय माजबाद समस्तियावबो बिपिएफ राजखान्थि हान्जानि सौराम बर' बिथाङा 84,718 भटार्स लानानै बिथाङा देरहालांबाय। आरो फैथारनानै फटबझरा समस्तिखौ नोंथांमोना नायदो लोगोफोर। दा बे फटबझरा समस्तियाव जोंहा इण्डियान नेशनेल कंग्रेसनि एमडि आशराफुल इस्लाम शेख बिथाङाहाय 76,822 बिथाङा भटार्स लानानै बिथाङा देरहालांबाय दे लोगोफोर। फटबझरायावहाय कंग्रेसनि केन्डिडेटआहाय देरहालांबाय। दा बेखौ नोंथांमोना मिथि मोनबाय। ओमफ्राय जोंहा ओरै सिडली चिरां समस्तिनिफ्राय बिपिएफ राजखान्थि हान्जानि फानिराम ब्रह्म बिथाङा 1,01,275 जन भटार्स लानानै बिथाङा देरहालांबाय दै। बेनानो भटार्सआ बेवहाय नुनाय बायदियाव बांसिन मोनदों आङो 1 लाख बेना भटार्सआहाय। बिनिफ्राय जोंहा तामुलपुर समस्तियावहाय बिजेपि राजखान्थि दोलोनि बिस्वजित दैमारि जोंनिनो बर' सुबुं बिथाङा बिजेपि राजखान्थि दोलोनि दा बिथाङाहाय बिस्वजित दैमारि बिथाङा 89,308 बेसेबां भटार्स लानानै बिथाङा देरहालांबाय लोगोफोर तामुलपुर समस्तियाव। दा नोंथांमोना नैबेयाव नायनो हागोन नै अदालगुरि समस्तिनिफ्राय रिहोन दैमारि बिथाङाहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनिफ्राय बिपिएफ पार्टिनिफ्राय 76,800 भटार्स लानानै बिथाङा देरहालांबाय। बेनिफ्राय आङो जेननाय केन्डिडेटसफोरनि नामखौ खिन्थाहरनो बावदों। दा सोर केन्डिडेटसफोराहाय बबे समस्तियाव सोर केन्डिडेटसफोराहाय गसंदोंमोन बिजाथि महरै। दा दिपेन बर' बिथाङाहाय गसंदोंमोन बिजाथि महरै उदालगुरि समस्तियावहाय। दा बिथाङाहाय जेनबाय उदालगुरिनिफ्राय। आरो बिनिफ्राय जोंहा नैबे तामुलपुर समस्तियाव जोंहा एगेन्स्ट पार्टिया सोर गसंदोंमोन बिजाथि महरै नैबेवहाय दं नै इउपिपिएलनियाहाय प्रमद बर' बिथाङाहाय गसंदोंमोन दा बिजाथि महरै। दा बिथाङाहाय बिस्वजित दैमारि बिथांजोंहाय जेनबाय लोगोफोर तामुलपुर समस्तिनिफ्राय। सिडली चिरां समस्तिनिफ्राय जोंहा इउपिपिएलनि बेवहाय केन्डिडेटआ रनजित बसुमतारीया बिजाथि महरै गसंदोंमोन। दा बिपिएफ पार्टिनि फानिराम ब्रह्म बिथांजोंहाय बिथां रनजित बसुमतारी इउपिपिएलनि केन्डिडेटआ जेननानै थांबाय। माजबाद समस्तिनिफ्राय बिपिएफ हान्जानि सौराम बर' बिथाङाहाय प्रितिरेखा बरला झारखान्डनि मुंसो बेयो लोगोफोर बेवहाय इउपिपिएलनि केन्डिडेटआ जोंना दंमोन बेवहाय रबिन्द्र बसुमतारी। दा बिथाङाहाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि केन्डिडेट सौराम बर' बिथांजों जेनबाय लोगोफोर नैबे माजबाद समस्तिनिफ्राय। बेनिफ्राय जोंहा मानास समस्तियाव नायदो नोंथांमोना नै बेवहाय मानास समस्तियावहाय लोगोफोर जों बे बिपिएफ हान्जानि केन्डिडेट थानेस्वर बसुमतारी बिथाङाथ' देरहालांबाय। दा बिनि एगेन्स्ट पार्टियै जोंहा बेवहाय दंमोन लोगोफोर इउपिपिएलनि जोंस्रां ब्रह्म मानि बर' सावथुन मुलुगनि कमेडियान होननानै जों मिथि मोनो फैला जे बरगयारी। दा बिथाङाहाय जेनबाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि केन्डिडेट थानेस्वर बसुमतारी बिथांजों मानास समस्तिनिफ्राय। बेवहाय जोंहा दंबावो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ राजखान्थि हान्जानि सेवलि हाग्रामा महिलारिनि बिथांजो बिसि
सिउलि महिलारि बिथांजोआ एगेन्स्ट पार्टि इउपिपिएलनि लरेन्स इस्लारि बिथांखौहाय फेजेनबाय क'क्राझार समस्तिनिफ्राय। आरो दंबावो जोंहा गसाइगाव समस्तियाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि सुबुराम बसुमतारि बिथाङाहाय गसाइगाव समस्तियाव देरहानानै थांबाय आरो बिनिफ्राय जोंहा एगेन्स्ट पार्टि हिसाबै दारायदोंमोन जोंहा इउपिपिएलनिफ्राय अनिन्द बसुमतारि बिथाङा जेननानै थांबाय नैबे गसाइगाव समस्तिनिफ्राय। आरो जोंहा नाम्बार 2 दतमा समस्तियावहाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि रबिराम नार्जारि बिथाङाहाय देरहालांबाय। जोंहा एगेन्स्ट पार्टि हिसाबै दङमोन बेवहाय इउपिपिएलनिफ्राय बिजाथि महरै गसंदोंमोन राजु कुमार नार्जारि बिथाङाहाय दतमा समस्तिनिफ्राय जेनलांबाय। आरो बिजेपि समस्तिनिफ्राय जोंहा बेवहाय बिजेपि पार्टिनिया देरहानानै थांबाय। बेनिफ्राय जोंहा दङ ओरै बेरगाव समस्तिनिफ्राय बिपिएफ पार्टिनि मनेस्वर बर' बिथाङा देरहालांबाय। बिनि एगेन्स्ट पार्टि हिसाबै इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट महरै बिजाथि महरै गसंदोंमोन नेर्सोन बर' बिथाङाहाय बेरगाव समस्तिनिफ्राय जेननानै थांबाय। आरो जोंहा नैबेयावहाय बावखुंग्रि समस्तियावहाय रुपम चन्द्र रय बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिथाङा देरहालांबाय। बिनिफ्राय एगेन्स्ट पार्टि हिसाबै इउपिपिएलनिफ्राय बिजाथि महरै गसंदोंमोन प्रतिभा ब्रह्म बिथाङाहाय जेनलांबाय बावखुंग्रि समस्तिनिफ्राय। बेवहाय जोंहा बाक्सा समस्तिनिफ्राय बिपिएफ पार्टिनि मनेस्वर ब्रह्म बिथाङा देरहालांबाय। बिनिफ्राय जोंहा नैबे एगेन्स्ट पार्टि हिसाबै बिजाथि महरै गसंदोंमोन इउपिपिएल पार्टिनि राकेश ब्रह्म बिथाङाहाय जेनलांबाय बाक्सा समस्तिनिफ्राय। दा बेनो आरो लोगोफोर माखासे रिजाल्टसफोराहाय दा नोंथांमोना मिथिनो मोनबाय सोर सोर देरहाखो सोर सोर जेनखो। दा बेवहाय नोंथांमोना रोखायै मिथिनो मोनबाय। जोंहा बेवहाय भारतीय जनता पार्टियाहाय 82 जन टटेल बेवहाय दासिमाव देरहानानै दङ। बिनिफ्राय कंग्रेस पार्टियाहाय 19 जन बेवहाय देरहानानै दं दै लोगोफोर। बिनिफ्राय बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय बेवहाय 10 जन देरहानानै दङ। बिनिफ्राय आसाम गण परिषद एजिपिनिफ्राय 10 जन देरहानानै दङ। बिनिफ्राय अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट जायखौ होनो AIUDF बेनिफ्राय सानै देरहानानै दङ दासिमाव। ओमफ्राय जोंहा माखासे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोर दंबावो बे बाखिखिनियाहाय दा नोंथांमोना मिथिनो मोनबाय लोगोफोर सोर सोर बेसेबां देरहालांखो दासिमावहाय बे जोंहा आसामनि एसेमब्लि MLA इलेक्सन रिजाल्टआवहाय दा सोर सोर बेसेबां देरहालांखो नोंथांमोना रोखा गासिबो क्लियार जाबाय जानांगौ लोगोफोर। दा बेनोसै आरोखि दिनैनि रिजाल्टआहाय फाइनाल जाखाबाय लोगोफोर। बेनो फाइनाल रिजाल्ट नोंथांमोनाहाय जोंहा आसाम एसेमब्लि MLA इलेक्सनावहाय बबे समस्तिनिफ्राय सोर सोर बिजाथिफोरा गसंदोंमोन आरो सोर सोर बिजाथिफोराहाय बबे राजखान्थि दोलोनिफ्राय देरहानानै थांखो दा नोंथांमोना मिन्थि मोनबाय लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना हानायमानि बिदिखौ लोगोफोरनो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला आङो बिदिखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं।